हाखौ लानानै सोर राजखान्थि खालामदों दैदेनगिरिनि बुंनाय जोंनि नोजोर हाग्रामा महिलारिनि बुंनाय जों पावाराव फैब्ला गिबि खामानिया जागोन हा पाट्टा होनाय सरकार गठन কৰাৰ পিছত এক নম্বৰ কামটো হ'ব মাটিৰ পাট্টা দিয়া আৰু মাটিৰ পাট্টাটো দিবৰ কাৰণে যিটো প্ৰচেছ কৰিব লাগে বা সাৰ্ভে কৰিব লাগে সেইটো বিপিএফ দলে অহাকালিৰ পৰা আৰম্ভ কৰিব प्रमोद बर'नि राव जोंनि सरकारा बे 5 बोसोरावनो गासैबो हारि जेंनाखौ हानायमानि सुस्रांजोबगोन बिटिआर ओनसोलनि रावबो रायजोफोरा हा गैजायै जानाङाथों কামটো আমি কৰিব পাৰো আইনগতভাৱে কোনো বাধা নাই আইনে আমাক কৰিবলৈ দিছে এই কামখিনি আমি এইটো বছৰতে এই 5 বছৰতে কমপ্লিট কৰি থৈ যাম আৰু 5 বছৰত আমি চেষ্টা কৰিম বড়োলেণ্ডত কোনো এজন ব্যক্তি যাতে ভূমিহীন হৈ থাকিব নালাগে এই কামটো কৰিম বুলি আমি এটা দায়িত্ব লৈছো दानिया बिजिरनि फारि फारि हाखौ लानानै बर' हारिया गोलाव सम आन्दोलन खालामबोबाय जै बर' हारिनि जै डिभाइड आसाम 50-50 बुंनानै गोख्रों सोमावसारबोबाय एबसु पिटिसिए बिएसएफ बिएलटि एनडिबि बायदि माहारि आफाद आरो हाथियार दैग्रा आफाद दानानै थैथां जुजिबोदोंमोन फिथाइ महरै मोनथाम गोरोबथा बिएसि बिटिसि आरो आथिखाल बिटिआर मोननो हाबाय नाथाय बर' हारिनि बै जुजिनाय आन्दोलन खालामबोनाय हानि जेंनाया सुस्रां जाबोदोंना जुदि सुस्रां जादों अब्ला सोर आरो बबे बर'नि मोननै राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिया सुस्रांनानै होनो हाखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिजिरगोन रोखा रोखायै गिबियाव बिजिरगोन बिपिएफनि 15 बोसोर खुंथायाव बेसेबां बर' हारिनि नखरनो हा होनो हाखो बे गोलाव बोसोराव सरकारारि रेकर्ड बायदिब्ला 1623 नखरनो हानि फोरमान बिलाइ गथायदों बिपिएफ सरकारा नैथियाव इउपिपिएलखौ दैदेननाय प्रमोद बर'आ थांनाय 4.5 बोसोर सम खोन्दोआवनो मोनसे जारिमिनारि हानि मोनथाय एबा हा पाट्टाखौ होनो हादों 2,75,000 नखरनो हानि पाट्टा होबाय इउपिपिएल सरकारा दानिया नोंथांमोनानो बिजिरना नायदो बर' हारिनि गोलाव आलादा रायजो आलादा नखर लानानै जै बर' हारिनि जै डिभाइड आसाम 50-50 बुंनानै सोमावसारनाय हानि मोनथायखौ सोरनि सरकारा बांसिन होफुंनो हाखो हाग्रामा महिलारिया पावाराव फैब्ला गिबि हानि खामानिखौनो मावग्रोगोन बुंनाया बेसेबां फोथायजाथाव मानोना जाय बिपिएफआ 15 बोसोर खुंथाय समाव 1623 नखरनोल' हानि फोरमान बिलाइ होनो हाबोबाय बे सरकारा पावाराव फैब्ला हागोन ना हानि पाट्टा होनो मोनगोन ना रायजो राजाफ्रा थार बिजिरनायखौ बे मोनसे गिदिर सोंलु नाथाय बेराफारसे आथिखालनि प्रमोद बर' सरकारा पावाराव फैनाय लोगो लोगोनो जेरै खोथा एरैहाय रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ इउपिपिएल दैदेननाय सरकारा 4.5 बोसोर खुंथाय समावनो 2,75,000 नखरनो हानि पाट्टाखौ होनो हाबाय बे समा थार दैदेनगिरिखौ बिजिरनायनि सम नोंथांमोननि हाखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ थार सिनायथिनायनि बे थासारियाव नोंथांमोननि बिजिरनाया मा जागोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव অলপ আগতে ফেৰেংগা ডাঙৰীয়াই আমাৰ ইএম ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া আপোনালোকক হিচাপ দিছে যে আগৰ চৰকাৰত আমাৰ খাম্ফাদায়ক কৈছে যে ইতিমধ্যে বহুতখিনি মাটি বাৰীৰ কামবিলাক কৰিব পৰা নাছিলে কিন্তু আমাৰ তাৰ হিচাপ আছে প্ৰায় 1623টা পৰিয়ালৰ কাৰণেহে আগৰ চৰকাৰৰ সময়ত মাটিৰ পাট্টা দিব পাৰিছিলে আৰু আজি আমাৰ সময়ত 2,75,000 ইতিমধ্যে দিয়াই হৈ গ'ল বিটিচিত 2,75,000 ফেমিলিৰ মাটিৰ সমস্যা সমাধানে হৈ গ'ল অলৰেডি আৰু ডাঙৰ খবৰ আপোনালোকক ক'বলৈ গৈ আছো পৰ্বতজোৰাৰ আৰু বেছি নাই প্ৰায় 1500 মান ফেমিলি আছে এই 1500 ফেমিলি আপোনালোকক 10 জুলাইৰ আগত এই 1500 ফেমিলিক আৰু মাটি দিয়া হ'ব আৰু কিছুমানৰ আজি
2 কোঠা পাইছে 3 কোঠা পাইছে কোনোবা 1 বিঘা পাইছে কিন্তু আহি থকা সময়ত আকৌ সার্ভে চলি আছে আমাৰ সার্কেল অফিসার ফৰেষ্ট অফিসার সবে মিলি বাকি থকা যিবিলাক মাটি আছে য'ত আপোনালোকে 3 বিঘা 4 বিঘা 5 বিঘা মাটি আছে এই মাটিবিলাকক সম্পূৰ্ণ সার্ভে হোৱাৰ পিছত আপোনালোককে এই মাটিখিনি গোটাই দিয়া হ'ব ইয়াৰো ল্যান্ড পাটা আপোনালোকক দিয়া হ'ব बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिन थांनाय गिबि खोन्दोआव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन बड'फानि उन्दै समनि जिउ जारिमिनखौ बे बाराव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लाइमोन समनि थुलुंगाखां मोजां मोननाय बिजाब लिरनाय आरो फरायनाय आरो मा जाहोनाव बिथांखौ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय बाध्य खालामदोंमोन बिथांजों सोर सोर गेदेमा दैदेनगिरिफोरा दंफायोमोन आंगोसिन दैदेनगिरिया सोर सोरमोन गासैखौबो बे बारनि नैथि खोन्दो फोसावथायनि गेजेरजों नुनो मोनगोन गुबुन गुबुन खौरां बिजों सेटेलाइट एबा डिजिटल चेनेलफोरनि बयनिख्रुइबो गिबिसिन बड'फानि उन्दै समनिफ्राय लानानै मुंख्लं समसिम गासै जिउ जारिमिनखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय थादों बेनिखायनो नोंथांमोनहा बड'फानि नैथि खोन्दो एबा लाइमोन जिउ जारिमिनखौ मिथिनो थाखाय फैगौ रबिबारनि मोनाबिलि 8 रिंगायाव नायनो दाबाव।